साफ्रोमखौबो जोंनि गोरलैनिफ्राय देरबोबाय बिमा बिफाया खांबोबाय रोंबाय राबाय आखलाव देरबाय लावबाय मोदोमाव जुलि जादो दे बे समाव बेवहाय जोंनि बे हिन्जावखौ लादों लांसिगोन जोङो आरो जों दसे बाव सोलोंनो थाखाय दा बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय जोहोलाव आरो जोहोलावजो आरो जोंनि गासै पेरेन्ट कमिटिनि गासै दैदेनगिरि साफ्रोमखौबो आं बे समाव लोगो लाफैनो थाखाय खावलायहरनाय जाबाय जुलि जादो दे रंजा खुसियै आलो आलो देरबोबाय बिबारमाला सेबखांनायनि उनाव गेजेराव बेवहाय जानो बे बिबारमाला सोनांगौनि थाखाय
सिगांनिफ्राय जेरै थारिख लाखानाय बायदि दिनै नैबे नुजाथि फैबाय आरो जाफुंबाय आरो दानो आफा नैबे हौवा गोदान आरो हिन्जाव गोदानखौ जोङो नोंनि गोथार खुलुमना न'आव लांनानै नोंनि हुदाबादि जे बिसोरखौ हाबा होनो थाखाय थामथिम जाबाय आरो दानो जोङो बे गोदान जुलि जे बिसोरखौ दानो नोंनि मोखाङाव दिरुननानै दानो जोङो नोंनि गोथार खुलुमनायाव लांगोन बेयावबो नोङो लामा लान्दो गासैयावबो नों गावनि दया जोंनो फसंजाखानाय जोंनिनो जे दौरि रेभारेन्ड सारा बिसिनि गासै हाबाखौ मावफुंनांगौनि थाखाय नोङो बिजोंबो नों गावनो लोगोसे थानाय हेफाजाब खालामदो मानोना नोङो जेरैबायदि बेखौ न'निफ्राय दैदेनबोबाय बेबायदिनो आफा गासै मावनांगौ नों बेजों लोगोसे थानाय गासै मावनांगौ हाबाफारिखौ मावफुंनो हानाय बादि नोंनि बोर आरो नोंनि हेफाजाबखौ बेजों लोगोसे दोनदो आरो जों साफ्रोमजोंबो बे लामायाव नों गावनो दैदेनलांनानै आरो दैदेनबोफिनगोन होननानै भरसा खालामदों आफा आरो दानि सानसेमानि गासै बे भरसायाव नों Johnny Kuzi Esra Ponai Gator Galania, Dana Jurassic. Sinh ra lý ra nai đi bài giờ
bisawa egatar jiu gojanai no gore dini jiu orai bertaplai isni bila jetnai ge arning ni onaya bertelai thara jangan dana nini be takampur gatar girja no Gathara Babylon idnai dong jeng paprko sima labla Israel segra fotejagra re dheramia bejeni paprko khema haye ar gasibo renfrai jengko phosabo bini sasla bisawa Jesus Christ ni thia jengko gasne papni prai sraye amen jeng boy jeng lagese ko sunani rejapni gamine manseja gajaga siangni समाव जेरैनाखि बुंबोदोंमोन आरो बेबायदिनो नंगौ सिमान लानाया दिनैसिमबो थायो बिथांनिसिम बरसा खालामबाय दा बे समावहाय सोंनो थाखाय आं थामथिम जाबाय इसोर बेवजानाय बाहायफोरनि सिगाङाव नों सिबिलन बसुमतारी आङो नोंनियाव सोंदों बे नोंनि खाथियाव गसंनाय kijuli नार्जारिखौ नों गावनि हाबा खालामजानाय बेबायदि नाजावगोन आरो इसोरनि बाथ्रा बायदि नोङो बेजों थाफागोन बेखौ अनगोन आरो मान खालामगोन आरो नोंसोर रंजाब्लाबो गाब्लाबो नंगौ ख्रिस्टियान बिहि बिसाय बायदि थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामगौमानि नोङो बेजों लोगोसे थागोन बेबायदिनो इसोर बेवजानाय बाहायफोरनि सिगाङाव नों kijuli नार्जारि आं नोंनियाव सोंदों बे नोंनि खाथियाव गसंनाय सिबिलन बसुमतारीखौ नों गावनि हाबा खालामजानाय बिसाय बायदि नाजावगोन आरो इसोरनि बाथ्रा बायदि नोङो बेजों थाफागोन बेखौ अनगोन आरो मान खालामगोन नोंसोरो रंजाब्लाबो गाब्लाबो नंगौ ख्रिस्टियान बिहि बिसाय बायदि थैनाया नोंसोरखौ गुबुन गुबुन खालामगौमानि नोङो बेजों लोगोसे थागोन बे सिमान लानायनि थाखाय नोंसोरो आगदा आखाइजों आखाइ हमगोन जोङो इसोरनि अरजखौ इसोर बेवजानाय बाहायफोरनि सिगाङाव नोंसोर गोथार हाबा लागोन होननानै सिमान लाबाय आरो आखाइ हमलायबाय बेनिखायनो इसोरनि दौरि जानानै आङो दानो खोथायो नोंसोरो इसोर आरो मानसिफोरनि सिगाङाव नंगौ ख्रिस्टियान बिहि बिसाय जाबाय होननानै इसोर बिफा बिसा आरो गोथारथिनि मुङै दा बे समावहाय जोबथा नैबे हाबानि जे सिनखौ होनो थाखाय बे समावहाय थांनाय जाबाय आंजों लोगोसे आं सिबिलन बसुमतारी इसोर आरो बेयाव नुजाफैनाय गिर्जारिफोरनि सिगाङाव जबान होयो दिनैनिफ्राय आं नों kijuli नार्जारिखौ दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन गुबुन खालामागौमानि आंनि बिहि होननानै नाजावनानै लाबाय जिसुनि मुङै आमेन नायदो दे हिनखाथा हिनजाव दस्राखौबो खोबना लाबोनो हागौ ना हाबानि समावहाय साजानानै लाबोबाय सोरखौबा साजानानै लाबोला बेखौनो नायनांगौ मोखां मोजांनो गानहोदो दे आंजों लोगोसे होनदो आं kijuli नार्जारि इसोर आरो बेयाव नुजाफैनाय गिर्जारिफोरनि सिगाङाव जबान होयो दिनैनिफ्राय आं नों सिबिलन बसुमतारीखौ दुखुब्लाबो सुखुब्लाबो थैनाया गुबुन गुबुन खालामागौमानि
आंनि बिसाय होननानै नाजावनानै लाबाय जिसुनि मुङै आमेन खुलुमनानै गानहोदो दे नोंसोर बे मालाखौ खुना होफैदो दे नोंनि मालाखौ नोंनि बिसाय जागोननो खुलुमनानै गानहो नोंनि मालाखौबो दानि बे समावहाय गोथांनि बिजाबनिफ्राय फरायनानै जोङो खोनासंनि बेखौ मोननो हागोन माथाइनि 19 दा 4निफ्राय 6 पदसिमल' फरायनो माथाइनि 19 दा 4निफ्राय 6 पदसिम जोङो गोथांनि बाथ्रा जानायखाय बयजों लोगोसे गसंनानै इसोरखौ मान होनायनि मुङै जोङो फरायो आङो फरायनो जिसु ख्रीष्टनि मुङै जिसुआ बुंफिनबाय शास्त्रआव मा लिरनाय दं नोंसोरो फरायाखै सोरजिगिरिया जागायजेननायाव हौवा आरो हिनजावखौ आरो बिसोर सानैजों मोदोम मोनसे जागोन बिसोरो सानै नंबावा सासे जाबाय इसोरा जेखौ जुलि होगोन मानसिया बेखौ दाबोखाथों जिसु ख्रीष्टनि मुङै बिफा बिसा एडेन बागानाव बे गोथां इसोरा बे आदमखौ दोनो आरो जेब्ला बे गोथां इसोरा बे आदमखौ सृष्टि खालामनानै सोरजिनानै बे एडेन बागानाव दोनो आरो बे दोननाय समावहाय बे एडेन बागानावहाय गोबां जिब जुन्थुनि जुनारफोरखौ इसोरा गावनो सृष्टि खालामनानै होदों आरो बिनि गेजेराव सृष्टि खालामनायनि गेजेरावहाय दिनै इसोरा बे आदमखौल' सृष्टि खालामदोंमोन आरो जेब्लानाखि आदमखौल' इसोरा सृष्टि खालामदों बे समावहाय आदमा बे जिब जुन्थुजों थाबायफानो गोनां जादों बे जिब जुन्थुफ्रा जेराव थाङो बेयावनो बियो आदमा दिनै थांफानो गोनां जादों आरो बेनिखायनो इसोरा बेखौ नोजोरथि लाखिबाय बेखौ नुनो मोनबाय दे आदम इज लनलि आदमा हारसिङैनो दं आदमा हारसिङै थानो गोनां जाबाय आरो जिब जुन्थुआ जेरावहाय उन्दुनो हायो मानसि महराव सृष्टि खालामजानायखाय आदमा बेयाव उन्दुनो हाया आरो बेनिखायनो आदमा गाव हारसिङै लनलि मोनबाय हारसिङै मोनदों आरो बेनिखायनो माबा मोनसे रायज्लायनांगौब्लाबो सहाय मोननांगौब्लाबो हेल्प मोननांगौब्लाबो दिनै बे जिब जुन्थुनिफ्राय माबा मोनसे जायोब्लाबो दिनै आदमा बियो मोननो हाया मानोना मानसिजों आरो जिब जुन्थुजों मालाबाबो समान जानो हाया आरो बेनिखायनो आदमा हारसिङै जाबाय आरो इसोरा बेखौ नोजोरथि लाखिबाय आरो बे नोजोरथि लाखिनायाव आदमनि जिबनाव इसोरा अमासिनो आरो बेनिखायनो बेबायदि जिबनाव बियो लामा हान्थि निदानाव गोलैबा खैफोदाव गोलैबा दुख सुख रायलायनायनि मोनसे माबा गैया आरो बेनिखायनो बे आदमखौ इसोरा लिंहरदों आरो गोदो गोदो उन्दुहोदों आरो बेनिखायनो आदमा गाव मिथिस्लाबै जासे बिनि खामि हाराखौ बख'दों बेनिखायनो जेब्ला आदमखौ बिनि मेगनखौ बेखेवनानै नायनो थिनो अब्ला नुबाय जोबोद समायना आइजो आरो बेनिखायनो आदमा रंजानाय जाबाय आरो दिनैहाय बिसोरो बेबायदि सोरजि जानायावहाय दिनै बे एडेननि गासै जे बागानावनो बिसोरो थानो हमबाय इसोरा बिसोरखौ बोनो दोनबाय बोनो हाल खदालनि मावनानै जानो थाखाय इसोरा बिसोरनो बे जायगाखौनो होबाय आरो दिनैबो
इसोरा बे सिबिलननि थाखायहाय नैबे खिजुलि नार्जारिखौ दिनै सायख'बाय जे नोंनि बेगेंनि बेगें मोदोमनि मोदोम मोनसे जानांगौनि थाखाय दिनै इसोरा बे खिजुलिखौ नोंनो होबाय आरो खिजुलिनि थाखायबो बे सिबिलनखौ इसोरा दिनै सायख'नानै होबाय आरो बेनिखायनो दिनैहाय नैबे संसारावहाय नोंसोरो दिनै न'खर मोनसे दाजेननाय नोंसोरो आगान सुरलांगोन आरो बेनिखायनो दिनै जोंनि न'खरनि गिरिफ्रासो न'खरनि बिमा बिफाफ्रासो माब्रै संसारखौ जालांनांगौ गुदुं गुसु जोंनि जाबोनाय बे बिमा बिफाफ्रा दिनै
जेरैबायदि थांनाय दिन आरो थारिखफोरखौ पास खालामनानै लानाय बायदिनो दिनैनि गोथार जुलिया जानानै थांबाय आरो बे गोथार जुलिखौ जाय जोंनि मथानफोर सार्केलनि रेभारेन्ड जे सारा मोजांथारैनो जाफुंसार होबाय बिनि थाखाय सारखौ हाजासे हामबाय होनदों आरो बेजों लोगोसे दिनैनि जायनाखि गोदान हौवा आरो हिन्जाव बिसोरनि गासै गोथार जुलिया इसोरनि अननायजों जाफुंनानै थांबाय थांनायजों लोगोसे आरोबाव जोङो बेयाव न'आव बिथांनायनि सिगां जोङो आफाखौ हामबाय होननायजों बा खुलुमनायजों जोङो मोनसे गिदिर रोजाबदों आरो जोङो बे गिदिर रोजाबखाङोब्ला जोङो देहाखौ खुलुमना लागोन आरो बिनि उनाव जोङो खालामनानै जोङो बे गोदान हौवा आफा नोंनि बोरजों नोङो रुफावनानै होदो नोंनि अननायखौ होनानै नोङो आग्लाय बिग्लाय नोंनि बोरखौ नोङो दिखांनानै होदो जेन' बे मोदोमनि जानाय खायद'फ्राबो माबा मोनसे थोआ जायाजासे आग्लाय बिग्लाय जानो हानाय बायदि नोंनि बोरखौ अनसुला गोथां गोथार इसोराखौ नोङो फुंनिफ्राय लानानै बे समसिम नोङो जेरैबायदि नेबाय आरो बे बाखि समावबो नोङो जों बयखौबो गाहामैनो नेगोन होननानै गेदेर बरसा खालामो मानोना रायजोफोरा समायना जोबथारा जासिनो गोसो नैबे हौवा गोदान हिनजाव गोदाननि जिबनजों आरो बिसोरनि न'खर
You
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ
Sachi
समाने आंनि नोंनि दाबुंजों आलासि फैब्ला
जुलि जानायजों लोगोसे नोंसिनि फाफ्लियावहाय संसारनि बिबाना थाबाय दा बे बिबानखौ लानानै जेरैबायदि नोंसोरो समाय खिराखौ लाबाय बे लानायजों जेरैबायदि नोंसोरनो हाजासे देरजासिम बिमा बिफाया जोथोन लानानै गाननाय जोमनाय होबोदोंमोन नाथाय बेजों सन्तुष्ट जाया हिसाबै जेरै इसोराबो एडेन बागानाव आदमखौ दानानै बियो गोबाव सम हारसिङै थादोंमोन आरो थाखांनायनि उनाव इसोरा बे आदमखौहाय हारसिङै हेफाजाब होग्रा मोनैखाय जेरैबायदि हौवाखौ दानानै होदों दिनै नोंसोरबो सिबिलन बसुमतारीनोबो जे kijuli नार्जारिखौ जेरै जुलि होबाय आरो हेफाजाब होलायनो थाखाय आरो दिनैनिफ्राय दिनै संसारनि बा न'खर दानायनि बिबाना नोंसिनि सायाव थाबाय बे थानायजों दिनै बे बिबानखौ जेरैबायदि जोंनि रेभारेन्डआबो जेरै नोंसोरखौ न'खर खांनो थाखाय बानजायबाय बे बानजायनायखौ लानानै जाहाथे जिउ खाङो जाहाथे दिनैनिफ्राय लानानै नोंसिनि न'खरावहाय न'खर खांनायाव बा नोंसिनि न'खर फसंनायाव इसोरनि बोसोनखौ लानानै बिमा बिफानि बोसोनखौ लानानै जेरै बानजायदों आरो नोंसोरो बे न'खर खांनायाव नोंसिनियाव नोंनि बिसायनि जाथि खुरमा बा बिहिनि जाथि खुरमा दिनै मेथाइफोरजोंबो बानजायखाबाय दिनै बिहिनि जाथि खुरमाखौबो गावनि असे जाथि होननानै नाजावनानै लानो जेरै बानजायदों आरो kijuliयाबो बिसायनि जे जाथि बंसफोर बाय बाहागि आरो मण्डलिनि खाथिनि गासै मण्डलिनि न'खरफोरनि गासै सोद्रोमाफोरखौ मण्डलिनि जेसेबां बिदा फंबायफोर दङ बेखौ नोंसिनि न'खरावनिफ्राय नोंसिनि जे बिबाना नोंसिनि सायाव थाबाय आरो नोंसोरनि न'खर खांनायाव नोंसोरो नोंगौ ख्रिस्टियान न'खर दानानै जाहाथे दिनै जोहोलाव आरो जोहोलावजो जानानै दिनै इसोरनि बोसोनखौ लानानै जानाय हिसाबै दिनै न'खरखौ खांनांगौनि थाखाय इसोरनि खाथियाव थानो नांगौ आरो गिर्जाजों महिलाफोरजों नोङो लोगो लानायनि गेजेरजों बा मण्डलिनि माबा मोनसे सावरायनाय मिटिं दावटिं बेवहायबो लोगो लानायनि गेजेरजों आरो मण्डलिनि महिलाफोरनि जेसेबांनाखि बायदि रोखोम प्रग्राम जाया माने बेवहाय लोगो लानायनि गेजेरजों आरो शुक्रबार गिर्जायाव लोगो लानायनि गेजेरजों आरो सिबिलन बसुमतारीयाबो गिर्जाखौ लोगो लानायनि गेजेरजों इसोरनि बोसोनजों जाहाथे न'खरखौ खाङो बेखौ बानजायबाय जेरैबायदि नोंसोरनो नैबे न'खरा गासै एक्टेरानो दिनै नोंसिनि सायाव जानानै थाबाय मानोना बिमा बिफाया गथ' गथायखौ खांनानै फेदेरनानै
जोबनायाव न'खरखौ खांलांनो थाखाय जेरैबायदि नोंसोरखौ उन्दैनिफ्राय खांबोदों बेबादिनो गावनि बिमा बिफाखौ असे बिमा बिफा साननानै आंगो साननानै इसोरनि बोसोनखौ लानानै जाहाथे बिमा बिफाजों गोरोबलायनानै न'खरखौ खाङो आरो सुखि न'खर खाङो जेरैबायदि बोसोन बिजाबनि जे सैदुनि एकर्डखौ जेरैबायदि मैयाबो आं बुंखाबाय बहाय बुंदों गियानि हिन्जावा न'खरखौ फेदेरलाङो होननानै बुंदों आरो आखल गैयै हिन्जावा न'खरखौ संहारसो खालामो होननानै बुंदों बेनिखायनो जों गियानि जानि आरो न'खरखौ सुखि संसार खाङो आरो बोसोन बिजाबनि 3नि 1निफ्राय 4 पदसिमावबो बुंदों दिनै इसोरनि बानजायनाय बाथ्राफोरखौ मालाफोर बादि गानदो होननानै बुंदों आरो बे मालाजोंनो समायना जायो हिसाबै नोंसोरो दिनैनिफ्राय जाहाथे इसोरनि सिङाव दङ आरो इसोरनाव अरायसम भरसा खालामो आरो मण्डलीजों गोरोबनानै थायो आरो खाथि खाला बाय बाहागि साफ्रोमजोंबो अनलायनायनि गेजेरजों न'खरखौ खांलाङो आं बेखौनो सुंद' हिसाबै बानजायबाय उननि थाखाय गोबाव समनिफ्राय जे थारिखखौ खालामजाखादोंमोन बे थारिख बादिनो आफा दिनै नोङो जाफुंसार होबाय आरो दिनै बिसोरखौ नोङो नोंनि अननायजों नोंनि गोथार खुंग्रा न'आव नोंनि दासनि दुवारै बिसोरनि जे गोथार हाबा बेखौ मावखांबाय आरो होखांबाय आरो बे होनायजोंनो नोंनि बोरा बिसोरनि न'खराव आरो बिसोरनि न'खर खांनायाव अरायसम खालामदों आरो नोंनि बोरा थाफ्लायदों आरो बिसोर गासै न'खराव बिमा बिफाजों आरो बिदा फंबायजों आरो बिजावजालिफोरजों आरो गासै न'खरनि खाथिनि मानसिफोरजों जेरै अनलायनायनि गेजेरजों न'खर सुखि न'खर संसार खाङो बिनि थाखाय नोंनाव आर'ज खालामदों आफा आरो नैबे भजनि दुवारै जेरैबायदि नोंनि बोरखौ दोननानै जे जाग्रा बेसादफोरखौ बुथुमनायनि गेजेरजों बेजोंनो नोङो आग्लाय बिग्लाय नोङो खालामबाय नंगौ बे मण्डलीनि सिङाव हरसे गोदान ख्रिस्टियान न'खर मोजां न'खर जानो हायो बिनि थाखाय जों नोंनाव भरसा खालामदों नोङो बिसोरनि गासै न'खर खांनांगौनि थाखाय नोङो गावनो लोगोसे थानानै नोङो दैदेनगोन आरो जोंनि बे मण्डलीनि जेसेबांनाखि आरो जोंनि बे खाथिनि मण्डलीनि अरायसम बे मण्डलीखौ दाव दाव खालामलांनो हानायनि गोहो आरो बोलो होनानै नोङो दैदेनगोन होनना भरसा खालामदों आफा जेरै नोङो फुंनिफ्राय लानानै बे समसिम नोङो दैदेनबाय रोंबाय राबाय आखलाव देरबाय लावबाय मोदोमाव जुलि जादो दे रंजा बाजायै जुलि जादो दे रंजा खुसियै जुलि जादो दे रंजा बाजायै जुलि जादो दे रंजा खुसियै आलो आलो देरबोबाय